everyone, welcome back to Mithi Narji YouTube channel. So logo for days जोङो सानदेनि एसे बेरायनो ओंखारदों आंनि लोगो बिदां मोनाव थांनो ओंखारदों आरोना रुथायाव लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय दायो आङो नैबे मान्दारनि दख'नाखौ गाननो थि थाखादों आरोना आंनि आन्दाजाव बे थेनोबो गुखाला आरो गाननो ओरैबायदि मोजां आरो ग्रोबथार कम्फर्टेबल बिराद मोजां आरो ओमफ्राय दायो फास्राखौ लानोसै लोगोफोर फास्राखौबो लाबाय दायो नोंथांमोननो बेक केमेराजोंहाय एसे दिन्थिनि लोगोफोर आंना केमेराया बारा मोजां नुला नालाय र' लाइट होना लानो नायदो नै लोगोफोर बेक केमेराजोंहाय दिन्थिदों आरो ओरैबायदि मोजां ना नैबे फास्रा ओरैबायदि मोजां कम्फर्टेबल सेरेरे नुलायलायदों आरोना आंखौ लोगोफोर मान मथिखौनो सेरेरे नुलायलायदों ओमफ्राय ब्लाउसखौबो डिजाइनार ब्लाउसखौबो गांसे गानबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि नांगौबा अर्डार खालामनो हागोन आरो मोनबावगोन आंनावहाय गोबां कालेक्शन So लोगोफोर नायदो दख'नाजों माबायदि नुखो ओमफ्राय नैबे ब्लाउस डिजाइनिं ब्लाउस ओमफ्राय दख'नाखौबो नोंथांमोना फसायदोंब्ला अर्डार खालामनो हागोन माने एकदम कम्फर्टेबल माद आरोना लोगोफोर मान्दारनि गाननो मोजांथार बुनायबो नङा नोंथांमोना बिराद मोजां मोनगोन आरो ओमफ्राय आंखौबो माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर आरो जाय जाय दख'नाखौ फसायदों स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार खालामहरबानो जाबाय लोगोफोर जोङो दायो थांनो ओंखारनोसै आरोना बेसेथो स्टोराव थाबाय थानो ना मा होनो लोगोफोर एसे बेरायनांगौबो नालाय अ बेगखौ लानो बावदो र' नयखौ गारियाव लां आं साबिखौ मारिनो न मोजांहाय लोगोफोर गरमबो जाया दख'नाया माने माबा मोनसे मोजां कम्फर्टेबल मोजां मार आरोना नंखाय बुङाखै आं मोजांखौथ' मोजाङानो बुंखागोन ने स' फैदो लोगोफोर बिदिब्ला थांबाय थानोसै जोंजों लोगोसे ना On the way लोगोफोर आलासि जाहैनोसै जोंहा सफैबायहाय नै मानसिया गलु मुलु जानानै दङ नालाय जि बिदामोनाव फैदों दिनैहाय नै जि गोबावनो लोगो मोनदों सफैबाय नै दिनैसो किउटथार जाना दं मानसियाबो गोबावनि उनावहाय लोगोफोर सफैबाय थिंथिं लाइन गैया होननायखाय जोङो बेटारि फेनखौ थिखांना लाना फैदों आरोना लोगोफोर दा मोजां जि बार अखा बारदोंमोन ना दिनै बेयावनो थांदोंना गोलैदों दां अबेबाफोरबो बिदां नोंना बियो माथो दासिमबो दङ भुटान माबायाव सिक्किमाव थांनायाव लानाया बा बेना सिक्किमनि मेम'रिया दाबो दं नै जों ज' बेरायनो थांनायाव लानाया आंनासो गैला ड्रेस चेन्ज खालामनानै लाबाय लोगोफोरनाव ओंखाम जानायाव एसे खस्थ' जागोन ना ओंखायनो ड्रेस चेन्ज बिदांनि ड्रेस टि सार्ट सोना लाबाय दायो मादैजों मैगं सायफानो एसे मैगं सायनोसै सिबं फिथाइ थायहांबाय ने मादै मोनसे मोननै लाहांबाय दां लाद्रायाखै लानाया फिथाइ थायहांबा आरो गोखा जासिगोनसो नै लोगोफोर बिदांमोननाव जा बानलु थायदों नै दा आंबो आलु जोबगोनसो नामा दा थाइसे जानो खानि र' एसे रानाय नायनानै खाजोबथारबायनो बिदाङा ओइ नै इदि बानलुखौ मोजां मोनो आं इखौ थाइनैखानि ओमफ्राय ओइथिंनानो रानाय दे इ बानलुआ थाइबाथाय थाइबा बिराद थायो ने इखौ थाइसेल' थाय खानसै जाजोबनो हायाना नैबे रानाय मादै नैबेयो अके आङो बानलुखौ खाबाय फिसाखौ मोननै खालायलायो माबा आया गोमोन दंबावोमोनथ' बियो गेस्टिक जाबाबो दिनै थिगसे जानांगौ जानोसै बिनि उनाव मा जायो गाबोननिफ्राय डाइट नैबे अमा गोरानजों आलु आयौ ओमफ्राय ओमफ्राय बियो मिथुनि दाउ माय गडनेस मोजां दंफां सायनायाव जिरायदों जोङो मिथु ओमफ्राय बेयाव मा नुदों मिथिबाय लोगोफोर मोनसे नै बेयो ना गन्थं उरखो खालामगासिनो दं आरोना ओमफ्राय मिथुआनो मिथु नुयो नालाय ओरै खालामो देलाय नों बायदि नुमारदों नै बिदांनि मामाया एकदम मिथिबाय इनि खुगाखौ एखे खालाममारदों नायलाय
ini cute kai जोङो जानो लाहार फाहार खालामबाय थान्दाबो थागौलायो नामा जोंना जि आइटेम बानायबाय बे गरमावनो सथिबायो दालि नैबे शिबं फेभरेट आरो अमा दाउ जाखांनानै जों बेरायहैबावनोसैसो मादो हा थांनानै जोङो दायो भैरबकुन्द थांबावगोन दुगैनो थाखाय ओमफ्राय आङो बेखिनि ब्लगखौ माने बांद्राय फोलावा आरो ना लोगोफोर नोंथांमोना भैरबकुन्द थांनाय ब्लगखौहाय हासबेन्डनियाव नुसिगोन आरो ओमफ्राय दायो जों जाना लाग्रोनोसै गोथाव गोथाव जानोसै जादो दे गोथाव मोनदो बरिया ना बिदांनि संनाय औ जाया आंथ' ओंखाम जाथ'वा दे फै नों फैयाबालाय आंलाय बोरै जानो हानो मिथुआ जा हा ए जाजागोन नों बानायनायबा आं बानायनाय न'आवनो ओमफ्राय जोंना नैबे जुस आरोना गोबाव बोसोरसेनि उनाव बिदांखौ लोगो मोनदोंना जुस एसे लोंसै गाज्रि दा मोनसै लोगोफोर ओमफ्राय नैबे अमाखौ जानाय नायनि र' अमा गोरानहाय बेसेबांबा जुग जुग बोसोरनि उनाव बोसोरसे जाबाय नोंसानाव फैनायनिफ्राय जायाखै जोङो ओंखाम जानोसै ओमफ्राय मिथुना मेवा गोखै आसार बोनाय बिदांखौ माबायदि मेवा गोखैया टेस्टा मिथु बरिया फेमिलि पेट जाबाय मिथुनाबो जाला चल स' लोगोफोर दायो जोङो रेडि जाबाय भैरबकुन्दआव थांनो एसे बिराद गरमद्राय ना एसे दुगैना फैनि थांनानै एसे दुगैना फैनि आरो ना गरमद्राय जादों लोगोफोर ओमफ्राय आंबो बिदांनि टप गाननानै लाबाय ओमफ्राय मिथुआबो रेडि जाबाय नै मालाय बेहा निउ गानथारबाय दुगैगोनबाबो कुलथार ना मादैयाबो रेडि जाबाय थांनो थौ मादै ओं दायो बे ब्लगखौ एसेयावनो दोनथ'सिगोन आङो लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्राय दायो मिथुआ स्टार्ट ब्लग खालामसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ आं थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय थेंक इउ स' माच मादै ओरै फैलाय मादै मोनदों मादै दख'नाखौ नों मानसि फिसासा ग्रोब फिसा मोजांसो जादों खोमसिजों नुलाय मादैया सुन्दरिथार ओरैबादि सुन्दरि फिसासा ग्रोब थांसिथ' मादैयाबो दखानाव थांसिगोन ओमफ्राय जोंबो ओंखारलांनोसै ओमफ्राय दा जोङो थांखानोसै मादै ओरै डाइरेक्टनो हाबफैबाय थाला ओं बाय